होनदों महला बिबारखौ जागोन ना जाया लोङो बिबारालाय फ्राय एवजायो आरो बिबार गोजायैनो बाथोनबो जाजायो अनलाजों मार गोथाव मोनो अनलाजों गोथाव जायो बै महला महा महर नुखोब्रा बै दा नुवाखै नामा लाब्रा गोजालै दङ माबाखौ लाब्रा गोजा बिबारा मोजां मोनो दे टाइम 6 बज गए क्या बजने वाला है 42 हो रहा है गिदिरखौनो मोनबाय निजा मुदुफुला मोनबाय मुदुफुल मुम्बाइनि बावसो खिथिगुरिया जाहैनोसै गोथाव खयै फथिबावसो नामा मुदुफुलाबो बेदरजोंसो मोननांगौमोनलै बेदरजों बोरै जायो मुदुफुलाय आया मानो जाया आं मोनजाफेराखै जायोब्रा गोथाव जायो बेदरजों माबासो मोननांगौमोन र' आरो मा मोनसे दंमोनलाय मैगंनि बिथोराव हाग्रानिया मुदुफुलाथ' जाबाय र' सानब्रै सानबा थांखांगोन माथो बेलाय सानब्रै सानबा दा सानसे सारायसो जागोन बे थाइसेयानो खेननै जाजाखागोन खननै जाजागोन आरो इयो लारि लारि मैगं थानाय मोनबा बायनांनाय नङामोनलै गावबो नायफैखायसैलै न'खर लांगौमोन बेखौबो नङा बिबारखौ नायनांगोन र' एसे लामाखौ नुवाखै एफा मोजां मैगंसो लाबोदों जोंनो मुदुफुल मुम्बाइनि हाइवे सानाबो साहासो हाबो बिसिना जोंनि आसामनिबा साहा फ्रिलै जायगा बिथिंजाय लामाया होलायबाय सानैबो खेबलायलायनायानो खेबलायलायदों दा हौवाजों हौवानि खेबलायदों जासिगोन जाया